खुलुमबाय गोजोन फुंबिलि। फांसे बिफांखौ दानस्रांनाया बे बैसोमुथिनिफ्राय फुनानै गारनाया इनायल' नङा, पापबो। नाथाय माब्लाबा बै बेसेन गोसा बिफांखौनो जों बे बैसोमुथिनिफ्राय फुनानै गारनोबो गोनां जानो हागौ। जुदि बिनि रोदाया सेवलाङोब्ला, जुदि बेराम जायोब्ला, जुदि बियो थैलाङोब्ला बेखौ फुनानै गारनायानो गनायथाव। अब्लासो बै जायगायाव, बै बैसोमुथिनि बिखायाव फांसे गोदान दंफाङा रज'नो हागोन, देरगाबोनो हागोन, गेरेमसा महर लानो हागोन। बेनिखायनो बेराम जायोब्ला, जुदि रोदाया सेवलाङोब्ला बेखौ फुनानै गारनायानो गनायथाव। फोजोबस्रांनायानो सोमजिनायनि जाहोनबो जानो हागौ। बेनिखायनो माब्लाबा फोजोबस्रांनोबो गोनां जानो हागौ। जुदि गोदान न' लुनांगौ जायो, गोजाम न'खौ फोजोबस्रांनांगोन। जुदि गोदान दालान लुनो गोनां जायो, गोजाम दालानखौ सेफायनांगोन। बेबस्थाखौ सोलायनो थाखाय, थासारिखौ सोलायनो थाखाय जांख्रिखांनांगौ जायो, दावहा नांनांगौ जायो, बिग्रायखांनांगौ जायो। अरायबो गोरोन्थि थासारि, मिथिंगाजों, सोलायनायजों, थासारिजों, मिथिंगाजों, थांखिजों दावहा नांनाया इनाय नङा। दावहा नांनाया इनाय नङा। माब्लाबा सान्थिखौ लाबोनो थाखाय, देरहासार जानो थाखाय दावहाबो नांनो गोनां जानो हायो, बिग्रायखांनोबो गोनां जानो हायो, जांख्रिखांनोबो गोनां जानो हायो। देरहासार जानो थाखाय जों अरायबो दावहा नांनोबो गोनां जानो हायो। माब्लाबा हिंसानि हेंथायै जोङो दावहा नांनो गोनां जानो हायो। माब्लाबा जों हिंसाखौ फोजोबस्रांनो थाखाय अहिंसाजोंबो दावहा नांनो गोनां जानो हायो। बेनिखायनो हे आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन, फरायसा लोगो नोंथांमोन, बे बाथ्रानिफ्राय नोंथांमोना थारैनो बे बाथ्राखौ बुजिनानै ला। दावहा नाङोब्लासो माबा मोनसे देरहासार जानो हागोन। नोंथाङा गोजामखौ, गोरोन्थिखौ फोजोबस्राङोब्लासो गोदान जोनोम होनो हागोन नोंथाङा। बेनिखायनो अरायबो दावहा नांनो सोलों। मोनथायजों दावहा नांनो सोलों, थासारिजों दावहा नांनो सोलों, सोलोंथाइजों दावहा नांनो सोलों। सोलोंथाइखौ जोङो सोरगो मन्दिरनि आलारि महर होनानै बे बिखायाव सोनानै ला। गोजोन्थों।